जे आनी वीडियो नाई टोंगनाई मारे किसिंग शोंग ते ओकरा साकरा ते आनी साक सलाई ते आनी ते मनाई शोंगनो लाम सोगो ते हरका हामिया फारो आं साना मुचुंग माने के ताबो जे सिचुएशन चलिवि टोंगानी आबनो तैनो सानानि मुचुंगो सुखे टोंगनानि मुचुंगनि या तांगै के मोबाइल नाइखां किन अबनो नुगो आबनि बागैनो सिरिंग के टोंगनानि मुचुंगनि या सानानि हुनैनो नरन बिसकांगो हामै बो हामियावै बो सावै बो सायै बो मा फायो पोंगे हाइसे दथिया से ऑल इंडिया वो पेट्रोल डीजल सीएनजी ते एलपीजी गैस नि दाम तो बारिखा न बारिखा दाम बारिखा सिमिया माफा मान ठोखां के से वो नों रां या फाव तों फानो से पाइना हाना ने मा से मान थया मार्केट और रुतु फानो से मानिया जों ताबुं नारं माने काइसा काइनि नेस नारं माने अब दाम गोबां बायख्लायो तो बनो काइसा काइनि बायत जों मास काइसा बोसोर सॉरी मास काइसा सिसाइ मान बले काइसा काइनि सिसाइ मान इनके बोसोर काइसा न तमनो साइ मेया हाय देबा इनके दो थे सिसिनि बहक से और जगह वो जों आया उदयपुरनि ले लाइ शौ और जगह आगरतला वो जों ऑफिस वर्क खलाइ मान लियो हाय देबा जों कष्ट मस्त खलाइ फेन मा दङ गाड़ी तो मान थया नो पब्लिक ट्रांसपोर्ट कानानि होनै होन फानो मान थया गाड़ी भारानि दाम न बारि फिबलांखा जैसे के पछि जों पब्लिक तोनाय रंग कांके बिरमान के और बिसिं दो थे से मार्केट में मरखा माने खने मरखा तैनि दाम सुदान मरक जा ताबो ओ सिचुएशन जे ताबो नुगमानि तिनि सिमी रजाक फिवखा जे हेल्थ डिपार्टमेंट नि फाइसिं ति रजाखा जे ऑल इंडिया वो बिथि दुगान बेबाग न क्लोज मा खलायनाय हनै बदमा खलायनाय हनै जे हॉस्पिटल नि कंपाउंड तने काइसा बिथि दुगान मा खलंनाय हनै साखलाय जाका तिनि सिमी जारि गबो इनके काइसा साजागो जे बिथि नांका के ऑनलाइन ति ऑर्डर रैनाय और ऑनलाइन ति ऑर्डर रेदि हनै इनके जत बरनि यागो तो स्मार्टफोन दङ आतैया बेले ना बाक्साबा कीपैड मोबाइल तैनै तै दङ बाक्साबा मोबाइल मा तैया सुदानो दङ सिन बेसिकली सिनिति प्रा सारनि बिसिङनो बिरमान जत्तो निस्लाय नुजाव इनके नों रुगिरक तबा सकां एडवांस सावै इया बेले ना केबा आतम सा स्ट्रोक फानंगो केबा एक्सीडेंट गो केबा रुगिङो बारे वो हथाचा बेमारंगो आंबो बेमारंगो आंबो साइमान जाखायसि बेमार न केबा एडवांस सावै इया बेले ना के जो इमरजेंसी फाइलेमेनि हॉस्पिटल ताबो जेमन नदि हापानि हॉस्पिटल फांका टेपानि हॉस्पिटल फांका ते जीबी हॉस्पिटल फानंका फाइखां के बिथि दुगाले ऑप्सी इनके जतो आयुष्मान कार्ड बेले नों हॉस्पिटल फ्री मानियासि निनि नॉर्थ फ्लॉक कलसा सि माननाय लुमानि बिथि कलसा सि माननाय और बेबाग बिथि मानिया आपर केबर माननाय सिनि जनो साधारण द थैखा निनि जेसो याफाव रां तंदि मा चायै न मा थैनाय आं अकक सामानि जाया दें तो आन जाया दं खेना खार बायदि हाइफानो माने जों जन साधारण नि बांगो अब हाइके वानसुते आन माथा खराब मानि दं सिमालिया मा सावो के तिनि अब हाइनो बिथि दुगान बदं मानि बागै आनि गुस्तिनो आयां उदयपुर दिगिनि बिथि मालिया बिनि इमारजेंसी बिनि रुगिनि बागै बेलाय कष्ट दं फानि बिथि मासाया तिनि किफलि मा थां बेलाय के खाखा मबरनो ते बुनि या फातलाव थंजावै मा तंनि एसआईआर सालंनाय सिन बरबो बाक्सा मा थांनाय मुस्लिम रबो मा थांनाय जतनो सारिका हाम इलेक्शन पाइजा रेजल्ट बरखा पाइलेखा आराम दंखा हाइफानो दाबो के काबजानाय दुइटा ऑप्शन फाइ दंगो सिनिति प्रासानि बागैंगे काइसा के एसआईआर फोरके सिनिति प्रासा मा थांनाय मुस्लिम तो मा थांनाय न 50% रमदि इंगाय नेने वानसाराबो किसा मा थांना हाइफा जनरल ले मा थांनाय बलायसिया किन्तु रेशननि माइरम एक्चुअली रेशननि माइरम तो अक्टोबर नि सिम बन खायनाय आप्रो सिनिति प्रासारक और बेलाइन कष्ट माननाय तावालाय लादि सिनिति प्रासाबति प्रासा जे पार्टी फान खायथिं ता ताव जों बीजेपी खायनाय बा तिप्रा मथा खायनाय सीपीएम खायनाय जों सिं वालाय लायै तामंग मायनाय नि नगोसे माइरम करिंखे बिसाले तिप्रा मथा खाया तांगै थांगा आबनो बाददि आं बतेरन टोटल माने अमसिंहा नरक ब बर महाराजा न बुबाग्रा न 19 बोसोर टाइम रेखा आं बिसाल तेपर रेखाबले 2007 नि सिमिं आंते रन साया यगला आनो तिप्रा मथा खाइबा न माइसार गलाक सीपीएम खाइबो सारिया अब जस्ट हामजागै खलायमानिसे अब साकांके ककगो फाइबो हाइपा आंते रन साया यगो हामजागो महाराजा न अम हाइने बागै जों तिप्रा मथा खलायखा बा कांग्रेस खलायखा गे बाक्सा आमते रन अम खाइदि आं जे पार्टी फान खाइग्राथों आं ताबुक बीजेपी ब्ले बा आईपीएफटी ब्ले आं गाहामखौनो खायथांनाय आम नों नरक जलिनाबो गोरै ताबो ता जलिदि आं महाराजानो 19 बोसोर लगिरिखा नरक साब खरबसो 19 बोसोर लगिरिखा आबो नरं सादि
abo sakang ke kok kebang ma gahai ni bagai baksa ke candidate maya ni bisal tipra mo thaya kar tang maya ni phanang khana ang ko asa kosto khlai mani rang sabai mani abo ni phanang khana abo jar jar bukha tabo nungke mane norok ke saidaman continue tipra mo tha khainai ba sipem khainai omohini saidaman maya tabo রেশন মাইরং অপং খাঙ্কেনো সাইমানা আতাইশো অপশন দङ কাইसा ত্রিপুরা মথানকে মুখ্যমন্ত্রী সাব ত্রিপুরা সাহিনাই এ কাইसा হংকাই বিজেপি হংকেबो সাগাंके नरक मोनहैनाय ताबो बुदुरि माइरं बसकागो नरक नरनाय ताबो जे masa mana actually omol kisah sini bagi losong nanti prasar nih bagi losong nanti mayu mayang ke mau jatuh nino gak perlu party bo party les nusar nih bah